खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोनखौ दिनैनि बड'लेण्ड खौरांनि रादाबाव बरायबा दिनैनि बड'लेण्ड खौरांनि रादाबाव नोंथांमोननि थाखाय खायसे रादाबफोर लानानै फैदों। गिबि रादाबखौ होनो लादों कमतापुर अट'नमास काउन्सिल बिग्राफोरनि खुगायाव मिनिनाय गुबुनथिं बर' कसारि अट'नमास काउन्सिल बिग्राफोरनि मोखाङाव खोमसि जोमै। मानोना आसाम एसेम्ब्लियाव बावैसो कमतापुर अट'नमास काउन्सिलनि बिलखौ पास खालामबाय, नाथाय ओजोंहाय बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि बिलखौ जोगारबाय। केएसि बिल पास जानायनि उनाव केएसि दाबिग्राफोरनि रंजानायखौ नुनो मोननाय जादों। ओजोंहाय बिकेएसि बिग्राफोरा राजा लामायाव धरना खालामनायखौ नुनो मोननाय जादों। बे बुब्लियावनो केएसि बिख'गिरिफोरा चन्दन ब्रह्मखौ बरायनाय नुनो मोननाय जादों। नाथाय गुबुन फारसेथिं चन्दन ब्रह्म हाग्रामा महिलारि बिथांमोननि मुसुखाखौ सावो इउबिपिअनि मावथिफोरा। मोनथिनो मोननाय बादिब्ला आसाम एसेम्ब्लियाव बिकेएसि आरो केएसि मोन्नैनिबो बिलखौ पास खालामनायनि खोथा सोलिदोंमोन। नाथाय दुखुनि खोथा बिकेएसिनि बिलखौ पास खालामनाय जायासै, बेखौ जोगारबाय आसाम एसेम्ब्लियाव। बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि बिल पास जायैनि जाउनाव धेमाजि जिल्लायाव जोंब्लावदों अर। न' बिकेएसि न' रेस्ट होसिख्रावनायजों धेमाजिनि राजा लामाया दिनै गोमखांदों। धेमाजि जिल्ला इउबिपिअनि मावथिफोरा चन्दन ब्रह्म आरो हाग्रामा महिलारिनि मुसुखाखौ सावनाय जाथाया बिटिसिनि बायजोनि जिल्ला धेमाजियाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। बिकेएसि बिल पास जायाव सोरनिबा आखाइ दङ नामा? सोरबा बर' मन्थ्रिफोरनि गेजेराव आखाइ दङ नामा जे बिकेएसि बिलखौ होबथानानै दोननाय? आसाम नाङैनो बे सोंथिया बर'फोरनि गोसो सिङाव सिखारदों। कमतापुर अट'नमास काउन्सिलनि बिला पास जाबाय, नाथाय बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि बिला पास जायासै। मोनथिनो मोननाय बादिब्ला बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि बिलखौबो पास खालामनो गोनांमोन, नाथाय बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि बिला पास जायैया बर'फोरनि गेजेराव मोनसे गेदेर सोंथि जानानै थालांबाय। बे बिथिङावनो धेमाजि इउबिपिनि दैदेनगिरिफोरा चन्दन ब्रह्म आरो हाग्रामा महिलारि बिथांमोननि मुसुखाखौ खावनानै प्रटेस्ट खालामनाय जोंनिसिम खौरां मोनफैदों। सोलोंथाइ फसंथानफोरनि गासैबो टिचिं एन्ड नन टिचिं स्टाफफोरनि कभिड टेस्ट नायनायखौ फैगौ 18 सेप्तेम्बर खालारसिम फोलावदेरनाय जाबाय। बे खोथाखौ मोनथिनो होदों सोलोंथाइ बिफाननि कमिसनार आरो सेक्रेटारि प्रितम सयकिया बिथाङा। बे खोथाखौ मोनथिनो होयो अफिसियेल नटिफिकेशननि गेजेरजों। अफिसियेल नटिफिकेशननि गेजेरजों फोसावनायनिफ्राय मिथिनो मोनबावनाय जादों दि फैगौ 21 सेप्तेम्बर खालारनिफ्रायसो फरायसालिफोरा खुलिसिगोन। मोनथिनो मोननाय बादिब्ला खेबसेयाव 50% टिचिं एन्ड नन टिचिं स्टाफफोरा फरायसालियाव नुजाथिनो नांगोन। जोंनिसिम मोनसे खौरां मोनफैदों आरो बे खौराङानो जाहैबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमा आलागजाराव फरायसालिफोरनि टिचिं एन्ड नन टिचिं स्टाफफोरनि कभिड टेस्ट खालामनाया सोलिगासिनो दङ। नैबे नुथायखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों आरो बे नुथायानो जाहैबाय बरमानि सिङाव थानाय आलागजाराव थानाय कभिड सेन्टारनि मोनसे नुथाय। बे कभिड सेन्टारावनो बरमा ओनसोलनि गासैबो फरायसालिफोरनि टिचिं एन्ड नन टिचिं स्टाफफोरनि कभिड टेस्टखौ बेवहायनो खालामनाय जादों आरो नैबे नुथायाव नुनो मोन्दों नोंथांमोना बरमा हिनजावसा गोजौ फरायसालिनि टिचिं एन्ड नन टिचिं स्टाफफोरखौ बेबायदिहाय कर'ना आनजाद नायगासिनो थानायखौ नुनो मोननाय जादों। बावैसो आसाम एसेम्ब्लियाव अरुणोदय स्किमनि सोमोन्दै मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खायसे बाथ्राफोरखौ रायजो राजाफोरनि थाखाय मिथिनो होदों आरो बिथाङा बुंथिनाय खायसे खोथाफोरखौ फैजों मोनथिना लायो। এই আঁচনিখনত প্ৰথম অধিকাৰ থাকিব যে যাৰ ঘৰত কোনোবা এগৰাকী সদস্য বিধৱা মহিলা, বিধৱা পেঞ্চন লাভ কৰা প্ৰতিটো ঘৰেই এই আঁচনিৰ স্বয়ংক্ৰিয় হিতাধিকাৰী। দ্বিতীয় আহিলে যে মোৰ ঘৰত অবিবাহিতা ছোৱালী আছে। তৃতীয় এই আঁচনিত অধিকাৰ হ'ল যে যিসকলৰ ঘৰত দিব্যাংগ ব্যক্তি আছে। আৰু ফ'ৰ্থ থাকিলে যে যাৰ ঘৰত মহিলা এগৰাকীক মই বেলেগলৈকে বিয়া দিছিলোঁ, কিন্তু শহুৰ বা শাহুৰেকৰ ঘৰত থাকিব নোৱাৰিলে, হয় বিবাহ বিচ্ছেদিত হ'ল, নহ'লে নিজে নিজে ঘৰত গুচি আহিলে। গতিকে প্ৰথম বিধৱা, দিব্যাংগ, অবিবাহিত ছোৱালী আৰু ঘৰৰ গিৰিয়েকৰ ঘৰৰ পৰা যিকোনো পৰিস্থিতিত ওলাই অহা ছোৱালী, এইখিনি কাৰ কাৰ পৰিয়ালত আছে? চৰকাৰৰ ঘৰৰ পৰা যোনে দৰমহা পেঞ্চন পাই আছে তেওঁ নাপাব। চাকৰি পেঞ্চনটো যোগ হ'ব, কিন্তু কুশল কোঁৱৰ বা ইন্দিৰামিৰি পেঞ্চন পোৱাসকলে পাব। দ্বিতীয়তে মোৰ 15 বিঘা মাটি আছে, মই নাপাওঁ। তৃতীয়তে মোৰ ঘৰত 4 চকীয়া বাহন আছে, মই নাপাওঁ, কিন্তু 2 চকীয়া 3 চকীয়া থাকিলে পাম। আৰু চতুৰ্থতে মোৰ ঘৰত ফ্ৰিজ আছে, মই নাপাওঁ। মোৰ 2 লাখ টকাতকৈ উপাৰ্জন বেছি, মই নাপাওঁ। আৰু ফাইনেলি মই যদি ট্ৰেক্টৰৰ মালিক, সেলফ হেল্প গ্ৰুপৰ জৰিয়তে ট্ৰেক্টৰ হ'লে কথা নাই, কিন্তু ঘৰত যদি মোৰ নিজৰকৈ ট্ৰেক্টৰ এখন আছে, মই নাপাওঁ।
আৰু ফ্ৰিজ থাকিলে ঘৰত মই নাপাওঁ গতিকে ইনক্লুজন আৰু এক্সক্লুজন ক্ৰাইটেৰিয়াখিনি চালে আমি হিতাধিকাৰী নিৰ্বাচন কৰোঁতে অকণমানো গাঁৱত খেলি মেলি হোৱাৰ সম্ভাৱনা নাই ইয়াত একো চাৰ্টিফিকেট নালাগে চেকলিষ্টৰ লগত কোনো ডকুমেণ্ট আমি নাচাওঁৱেই তাৰ পিছত আপোনালোকে হিতাধিকাৰী আমাৰ ডিষ্ট্ৰিক্ট বোৰ্ডে সিলেক্ট কৰিব তাৰ পিছত অৰুণোদয় সহায়কসকল ঘৰে ঘৰে যাব যদি ঘৰত গৈ তেওঁলোকে ক'ব দিব্যাংগ ব্যক্তিজনক মাতক বিধৱা মহিলাগৰাকীক মাতক যদি সেই পৰ্যায়ত তেওঁলোকে ঘৰত সেই ধৰণৰ যদি হিতাধিকাৰী দেখা নাপায় তেতিয়াহ'লে উপায়ুক্তক আহি ক'ব যে এইজন হিতাধিকাৰী ভুল नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थ साइंस पारामेडिकल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों बेनो जाबाय बे इन्स्टिट्यूटआव एनएम नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT DMLT आरो BMLT नि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्यूटआव मुं थिसननो हागौ मानोथो गोबाव खालामबावगौ फैदो दिनैनो दानो 8822156773 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो एसेनोसै गोजोन्थों दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव दानिया जों फैबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरनो नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरनायनि बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै गोजोन्थों